खुलुमबाय। जों रौमारि सिफुं हारिमु आफादनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय दासान्दि सोलिफुबाय थानाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव जोंनि आसाम रायजोनिफ्रायबो बर'नि फिसा नब'जित नार्जारिया बादायहैदों आरो बिथांखौ जोङो ग्रेन्ड फिनालेसिम सौहैनो हाबाय होननानै जों खौराङाव मोननाय जादों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खनसे गुरै खावलायहरबावनाय जायो जाहाथे बिथाङा देरहासार जानानै न'सिम सफैफिननो हायो आरो जोंनि गोग्गानाय लाबोनो हायो। आरो बिथांखौ मदद खालामनो थाखाय 9152 915246 नैबे मबाइल नाम्बाराव मिस कल खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो भटिं लाइना 19 जुन मोनानि 9 रिंगानिफ्राय 23 जुन मोनानि 9 रिंगासिम खुलिनायै थागोन आरो आसा खालामो नोंथांमोना बिथांनि देरहासारनायाव बयबो मदद खालामगोन होननानै।